खेबसे नोंथाङा दिनै नमिनेसनखौ गथायबाय बेनि उनाव मा फोरमायगोन? दिनै जोबोद गोजोननाय मोनदों जे आं दिनै नमिनेसनखौ गथायनो हादों आरो आं साक्सेस जादों बेनि थाखाय दा गिबियावनो आङो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय जोंनि जे एपिपि दोलोनि डक्टर अनजालि दैमारि मेडामनिसिमबो आं साबायखर बावहरबाय आरो जोंनि एक्स एन डि बि इउनाइटेड फरामनि आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोननिसिमबो आं साबायखर बावहरबाय आरो लोगोसे दिनैनि बे नमिनेसन डेटआवहाय जाय रायजो राजाफ्रा आंखौ लोब लोब फैनानै आंखौ मदद खालामदों बिथांमोननिसिमबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरो आरो जोबोद गोजोननाय मोनदों आं दिनै नमिनेसन होनो मोननानै आरो साबेसे होदों नोंथांमोना दिनैहाय जोङो मोनबा समस्तियाव होदों एपिबि हिसाबैहाय दा एपिबि हिसाबै जेरै 3 नं श्रीरामपुर 4 नं जमदुवार 5 नं सराइबिल आरो 2 नं गुमा आरो 6 नं हचुगाव मोनबा समस्तिखौ जों एपिपि दोलोनिफ्राय दिनै नमिनेसन होदों। माबायदि भट मोनगोन मिजिंथिदों? भटआथ' जोङो एपिपि दोलो हिसाबै जोंहा बिराद रायजो राजाफोरनि गोबां अनसायनाय मोनदों जोङो जेरावखि थाङा बेवहायनो जोंखौहाय बोजबना लादों एपिपि दोलोखौहाय दिनैनि थारिखआव जोङो देरहानाया खाथां आरो मोनबा समस्तियावबो जोङो देरहागोन बियो रोखा जानानै दं। गुबुन दोलोफोर दं जेरै बिपिआर बिजेपि माबायदि बिथांमोननि बाथ्राफ्राथ' गोबां रोखोमनि जों बुंनो हायो खिन्थु आं दिनै बे बाथ्राखौ बुंनो गोसो गैया होमब्लाबो बिथांमोनखौ जोङो जोंनि एपिपि दोलोनि जे माबा मोनसे खालामनो हागोन बेखौ आं नोजोर होआखै बा सानाखै बा खहा खालामनो हाया बिसोर बिथांमोनहा जोंखौ एपिपिखौ बयबो रायजो राजाफ्रा बोजबना लादों बे रोखा।